जाय बिथांमोना बे समाव सानसे जौ लोङाब्लानो थानो हाया बिथांमोननि थाखाय मोनसे गिदिर खौरां। दसे समनि उनावनो एबा गाबोननिफ्रायनो गासै वाइन शप एबा जौ गलाफोरा बन्द जासिगोन। बे समाव फिन फोरमायबावदि जाय बिथांमोना सानसे एबा दसे जौ लोङाब्लानो थानो हाया बिथांमोननि थाखाय मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। बिसायख'थिनि सिगां सरकारा एबा सरकार बिथिंनिफ्राय जौ फानग्रा आरो जौ लोंग्राफोरनि थाखाय मोनसे गिदिर फोसावथाय। बिसायख'थिनि साननै सिगांनिफ्रायनो गासैबो जौ गलाफोरा एबा वाइन शपफोरा बन्द थासिगोन। नंगौ, मोनसे गिदिर फोसावथाय। मे दाननि 5 अक्ट' बेलासिनि 5 रिंगानिफ्राय फैगौ 7 अक्ट'नि बेलासे 5 रिंगासिम ड्राइ डे फोसावथाय एबा फोसावनाय जाबाय। लोगोसे बिसायख'थियाबो जानो बारा सम गैला आरो बे फोसावथायखौनो कामरुप जिल्ला खुंथाया फैगौ 7 मेआव जानो गोनां बिसायख'थिखौ नोजोर बोनानै ड्राइ डे फोसावनाय जादों। बे समाव जौ लोंनाय, बायनाय आरो फाननाया आबुङै होबथाजानो थांगासिनो दं दसे समनि उनावनो। आरो जायफोरा बे फोसावजानाय नेम खान्थिफोरखौ मानिया एबा सिमफायो अब्ला बिसोरो जुरिमाना होनांगोन। नंगौ, खुंथाय बिफाना बिसायख'थिखौ नोजोर बोना सानथामनि थाखाय जौ गला एबा वाइन शपफोरखौ बे समाव बन्द होनाय जाबाय। बे समाव फिन फोरमायबावदि जाय बिथांमोना जौ लोंनो मोजां मोनो आरो जाय बिथांमोना सानसे जौ लोङाब्लानो थानो हाया बिथांमोननि थाखाय मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। रायजो सरकारनिफ्राय बे समाव बिसायख'थिखौ नोजोर होनानै सानथामनि थाखाय ड्राइ डे फोसावबाय आरो बे ड्राइ डेआव मोनसेबो जौनि गला एबा वाइन शपफोरा खुलिनो मोननाय नङा। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्टफुड, आखाइजों बानायनाय ग्रिन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।